खुलुमबाय, आं फामि ब्रह्म नार्जारि, बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय। दिनै 3 जानुवारि 2024। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ इन्टारनेशनेल माइन्ड बडि वेलनेस डे महरै फालिनाय जायो। बे सानखौ बोसोरफ्रोमबो 3 डिसेम्बराव फालिनाय जायो। बे सानखौ फालिनायनि थांखिया जाबाय जौगानाय आरो सुखु गोजोननि थाखाय गोदान मावथांखिफोर लाबोनानै जोंनि देहा आरो गोसोखौ मोजां मोननो थाखाय फिन बावसोमनायनि सम आरो सरासनस्रायै गोग्गो देहा लाबोनाय। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो फ्रुइट्स केक टस्ट डे, हिउमिलिजम डे आरो नेशनेल चकलेट कभार चेरि डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथाइनि अनगायैबो य'गा classes, basic computer education, English speaking skill, maths and science projecting, highly experience faculty आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिनजावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नाम्बार 6000853288, 6000489621, 9101008849 call खालामनानै सुलाद लानो हागोन।